नै दा आंजों लोगोसे दं नोंथांमोना सिनायखायो सोर बियो ना सोरमोनलाय बियो जेनेबा सिनायगोना सिनाया बयबो सिनायखायो नङा होमबा जोंहा आदा अम प्रकाशनि वेब बरसारानि बसुमतारी आच्छा दा नोंथाङा बबे जायगायाव दंफैयो एसे खोन्थाना हरदो राजुफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे माने बैसागु बोथोर सफैबाय नालाय गाबोननिफ्रायथ' बैसागु थ' बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय गासैनिसिमबो ओमफ्राय दा दिनै जों फैदों थारमाने थांनो ओंखारदों जिर' इटानगराव नाथाय दा जों बर्डाराव दङ आरोना जों इटानगर मोनगोन दा जों हलंगि होननाय मोनसे जायगायाव सफैनो हादों आरो ओमफ्राय बिथांमोनखौ लोगो मोनदों ओमफ्राय बहुद माने खोथा मिथिनो मोनबाय बिथांनिफ्राय बिथांमोननिफ्राय बेनि थाखायनो साबायखर थाबाय दा माबायदि नांदों जेनेबा बेयाव जोंनि बे राजकराव दंफैयो होनबा राजकर आरो नैबे अरुणाचल माने बर्डारावनो दंफैयो आरो दा बे जायगायाव फैनानै जोंनि बे गहपुर ओनसोल बा राजकराव फैनानै माबायदि नांदों गोसोखौ आंनाथ' बे फार्स्ट टाइम ओमफ्राय बेखिनियाव हाबनाय लोगो लोगो बिराद मोजां मोनदों लोगोसे दिनै बोथोराबो माने जोबोद मोजां थ' भिउफोरखौबो बिराद मोजां मोनदों आरोना समायनाथार थ' फैनांगौ जाय फैयाखै नायफैनांगौ ओमफ्य बेयावथ' बहुद डेभेलप जागासिनो दङ दा ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनदों आरो जायगाखौ माने सोलायनाय मोनफैदों आरो सोलायनाय मोनदों ओरैनोथ' सिगाङाव फैखायाखैमोन नालाय फैयाखै बे फार्स्ट टाइम आरो बिथिं फैनायानो जायाखैमोन आंना दा जाबाय बेखिनियानो नोंथांमोननिसिम मिथिबाय दायो आरो जोंहा एक्टर दङ एक्टरखौ एसे खोन्थासो फैदो गासै फेमिलियानो फैदों खोमा गासिबो ना नै जा आदा अम प्रकाशनि फेमिलि गासैबो खुलुमहरदो दे खनसे ओरैजाय र' आरो जोंहा एक्टरा सफैयाखै एसे बायह्रायाव थांदोंनो खोन्थानो थांगासिनो आदा अम प्रकाश एक्टर दंफैयो दायो खुलुमहरदोसै दायो बहा दंफैयो खोन्थाना हरदो दा जोङो एक्सुवेलि गहपुराव दं जिर' थांनो ओंखारदों एक्सुवेलि आंबो फार्स्ट टाइम बेयाव माने सिगाङाव फैफेराखैमोन आं सिगाङाव फैयाखै फार्स्ट टाइम दा माबायदि मोनदों जोंनि जायगायाव फैनानै एक्सुवेलि दाथ' आं गामि गिदिंजोबाखै थ' दा बेसिम फैनायावथ' मोजांखौनो मोनदों थ' आं सानदों जिर'निफ्राय जेब्ला बेक जागोन मोजां एसे बेरायनोसै दा फंबायमोनानो बेरायहैनो जागोन दे ओरैनो सानबेसे जाहैगोन जेनेबा 16आव जों बेक जागोन 16 माने आदा मासाव जाहैबाय एप्रिल नङा जों एप्रिलनि 16 एप्रिलनि 16 आव जागोन बेखौनो एसे बेरायनोसै आं माने अरुणाचलनि गुबुन गुबुन पार्टआव थांबाय नाथाय बै इटानगर साइडआव आं फैफेराखैमोन इटानगरनिफ्राय जिर' थांनोसै फैनाय जायाखैमोन होनबा ना फैनाय जायाखै आरो बिसेस करि गहपुरावथ' आं फैगोन होननानै आवगायनिफ्रायनो सानबाय थायोमोन नाथाय समफोराबो मिलायाखै दा बैसागुआवबो लिंदोंमोन देग्लाय माने सौफैथारबाय मोजां जागोन बरियानो ओरैनो फेमिलि गासैबो फेमिलि आंनि आइ फैदों आंनि आदा फैदों माने न'खरनि गोजानो आरो जों एप्रिल बैसागुनि टाइमाव माने एसे बर' गामिफोराव एसे बेरायनो नाजायो होमबा सारा जुदि अरुणाचलनिफ्राय बेक जाफिनोब्ला गहपुराव बर' गामिखौ नायलांदो बेखौनो फैनानै नायगोन सानदों बेयावथ' गहपुरावथ' अनेक बर'नि जारिमिन दं बेफोरखौ जों आवगायनिफ्रायनो खोनाबाय थायो फैफेरखायाखैमोन आरो माने ओरैनो सुटिंफोराबोथ' बेयाव जाफैयो बिदि एसे गोजानाव जायो आंखौ लिंदोंमोनबो शुटिंआव खाबु मोनासै देग्लायबो आरो गोदान बिदि शुटिं मोनसे प्रजेक्टफोर दं नामा प्रजेक्टआ फुल सावथुन सिंथाय होननाय जोब्बाय होमबा जाखांबाय नामा माने 2015 आवना 2025 रिलिज सानैजों गोजोननाय दिनैसो लोगो मोनलायदों जोंबो फिल्मावसो नुबाय थायोमोन डाइरेक्ट एलबामफोरावसो नुयोमोन जों गोदो नायोमोन आरो दिनैसिमबो माने फिल्मावनो बा बर' इन्डास्ट्रियावनो बर' फिल्म इन्डास्ट्रियावनो एक्टिभ दं आरो दासिमबो जों नुबाय थायो गोजोननाय